बेयाव गोबां दावबायारि थाङो, थेमा थिदै बायदि बायदि। बिनि उनाव नैखिनियाव दं भारतनि एसे गाहायाव कानपुर, बे जाबाय कानपुर। दाना कानपुरा मानि थाखाय मुंदांखा रायजो नोंथां? होद फाग्ला, गुर मेथाइ, गुर मेथाइ। बेयाव गोबां गुर मेथाइ मोनो, बिनि थाखाय कानपुरा मुंदांखा। नैबे जाबाय नागपुर। नागपुरा मानि थाखाय मुंदांखा? भिस्लिन, भिस्लिन। बेयाव बिज्ला बुसुनो, भिस्लिन, भिस्लिननि थाखाय मुंदांखा। बेनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उग्रबादिफोर दङ, उग्रबादि एक्सट्रिमिस्ट। बिनि थाखाय जोबोद गिदिर गिदिर गंनै सिसि केमेरा बहायना दोनदों। नाथाय बै सिसि केमेराया एसे आखला गाज्रि, मोजां मोजां सिख्ला नुबाथाय एसे बोरैबा जायो। बिनि उनाव फैगोन, फैनानै न'आव नैबे जाबाय मुगपुर। मुगपुराव जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों, गासैबो बेसादखौ थुख्रा थुख्रा दलायनो हायो। बिनि उनाव फैबाय नै जाबाय जोंहा गलाघाट। बेजोंनो गासै भारतनि इन्डास्ट्रिफोरा बेजोंनो गासै थाङो, सोमोन्दो दं। बि बोरैबा जुदि जनांगौआ इण्डियानो सेस, इण्डियानो सेसखा। बिनि उनाव फैयै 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 जाबाय कलकाता। कलकाताया मानि थाखाय बिख्यात? कलकातायाव फाथो सोमो, दैलाङाव गेसेव गेसेव मोनामो, बिनि थाखाय बिख्यात। बेखौ होनो कलकाता, फाथो गेसेव थायो बेयाव। बिनि उनाव मोनसे जायगा दंलै, नोंथांमोना खोन्थाबा आंखौ होसोगोन, होसोगोन ना होसोआ? होसोबा दिगदार जागोन ना? होसोमारा ना? बै जायगाया जाबाय दुधनै। दुधनाया मानि थाखाय बिख्यात? गाइखेर। फैयै फैयै नै जाबाय मध्य प्रदेश। जेथिंबो गेजेर, ओरैबो गेजेर, ओरैबो गेजेर। बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयावनो दंजोबो, गासैबो दाजेमा बेयावनो दंजोबो। बिनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमा। गंगा दैमाया नै ओरै बोहैनायखौ थंब्ले गला लैथोआव मोनहैयो। बिनि उनाव मोनसे देनजार जायगा दं, होसोगारगोनसो, होसोआना गिलायलांनांगौ। बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया। बेयाव खेरांसिनि थाखाय बिख्यात, लिटारै लिटार खेरांसि, कन्ट्रलनि ब्लेकनि गासैबो। बेखौनो बुङो तिनसुकिया। दा गोसथोनाय गैया होनदोंमोन, गोसथोनाय गैया होनदोंमोन। नों साला मेन्देलाजों मा खोन्थिनालाय, नोंखौ नांला होनना गारजाखागोन। थांदो थांदो। Thank you, sir. गोजोननाय थाबाय। गोसथोनाया फैफादोबा गारना।